बाय लोगोफोर दिनैनि ब्लगाना गारि सिंनिफ्रायनो ओमफ्राय मोनसे जायगायाव थांनो ओंखारलायलायबायलाय बहा थांनाय जायो माबा माबि होनलायलाङोलै गारिया दानि आप टु डेट गारि ना गुबुननि गारि लाबोलायलायबाय आरो उफाय गैया बे बावहाय हर'नो होनो मोनालै मानो मोनाथाय आं बुजिनानै मोना कालि फुजानि नै साजायदों आरो साजायदों मालाय मानसिफ्रा थांनि बे साला सुवादफोरा माबायदि सालायदों गारिखौलाय एसे मोजां सालायबा जायो लायनि थाव सोनि नैबावहाय एसे थाव सोनो लांदों नैबे पेट्रल पाम्पआवहाय दाना सफैबाय बिक्कि दैया माथो एसे जादों माथो देराखै देरनायालाय जेरै दं बिदिनो दं दैयाखै दैज्लां नालाय एसे एनैया देरखागोन देरनाया आयदै दासो नै मा होननानै बुङो हावलि थांबाय एसे टल गेटनि नामाव ना फैसा लाखियो थिगै आसे आं मानिदों खिन्थु रिपेयार खालामनाय लामाफोरखौ एसे फोसाबना होनाय साखोन सिखोन जेबो गैया नैबेनाथ' 80 थाखाल'नो लादों बे मानसियालाय मा नुवाखै नामा बेलाय स्टुडेन्ट मालाय मा जानो फरायसा मालाय मा जानो एसे नायनांगौ बेफोरनो सौनानै थाङोब्ला बा बायसान्स दाजाथों बिदिया खिन्थु बेफोरबायदिया बहुद एक्सिडेन्ट जानानै ना गोबां गारि सालायग्राखौसो दसि खोथा गैया नाया माया खुनु बारोना बेफोरबायदि बेयो मोनसे कलेज दं स्टुडेन्ट कलेजाव फरायफुनाय सासे हिन्जावसा लानजायमोनदां सम्भब खुनु हाबाखौनो नाया अरन होबाय अरन होनायखौबो नाया थ' माथो जानाय नङा होमबा थांग्रोनि गोलाव गारि सालायोब्ला मेङोबो हायोबो 60नि गोजौ 65 64 बिदिबानोल' खारगासिनो बांद्राय खारब्लाबो दा मोनसे जायगायाव उन्दुनो ओंखारदों ग्रोब जेबो लानाय जायासैना नायलांग्रोनि माने थांग्रोनि मासथाय खेबय उन्दुनोसो ओंखारबाय माथो खालामनो गारि सालायनोबो जा उन्दुनो ओंखारो माथो आयु मेगनारो बोसो बोयो माथो हारसिंब्लाथाय बिदिनो गोदाव सोराव जालाबायो मेथाइखौ मालाय बेसेबां मा मेथाइ खोनासंनाय नङा होमबा मा फेक्टरिथाय बियो रङिया 43 किल'मिटार नलबारि 24 किल'मिटार मानि फेक्टरि जाखो बियो अयथासार गिदिरनो माबा मोनसे फेक्टरि जागोन बे थांग्रोदो एसे गारि सालायबाथाय गय नङा चक्लेट माबा मोनसे जानांगौ गुबुना माबायदि आं बेखौ मिथिदों खिन्थु आंनोबा नांथारखागौ गय दै ओमफ्राय चक्लेट ओमफ्राय स्पेसियेल मेडिसिन बेखौ नांथारखागौ नङाबा उन्दुनानै गावनो बोरैबा माबासो जागुलायलांगोन बेफोरबायदि आरोखि अयथासारनो जानांगौ जायो
गुवाहाटिसिमथ' गारिजों गारि सालायलांबाय सोरबाया रागा जों दाजों मालायखौ नांजाया गयखौ नांथारखागौ आरोखि आङो ओमफ्राय लाखिब्रबनानैबाबो होबाय आं जानाया गयखौ क्या बोला गारिया बिराद लेथ्रा जाबाय बे जायाखैना भुपेन बर'नावसो हाबलांनोसै MLA नाव आं दान्दिसे ओंखाम जाना थांनोसै बिनि न'आव भुपेन बड'सा MLA नि न'आव खोथा गैया बिनावबो ओंखाम जालांगोन बांद्राय खादो बादो गैया आंजों ओरैनो उदालगुरियाव थांब्ला सानजा राङा मा होनना बुङो बिनि न'आव गुरब्ला ओंखारहैगोन आङो ओंखाम बोथिसे स्राय जाना फैगोन बिनियावहाय अमा बेदरजों रागा जोंब्लाबो बुब्लाबो नोंनिलै होननानै आरो बिनियाव थांखांनायनि उनाव BTC नि चिफ प्रमद बर'नावहाय खेबब्रे जाना फैनोसै अमा बेदरजों बेनावथ' अमा बेदरा कुवालिटिबो थागोन गोरानबो थागोन गोथांबो थागोन बेफोरबायदि आरोखि बारा रायज्लायबाय थाथ'ला दे आं सासे मानसिखौ लोगो लानो फैदों बेखौ लोगो लाखांनानै बेक जाफिननोसै दा दाखालि जों जाखिनि फानदोंना बेखौ नैबावहाय बोरमा बाननानै सासे मानसिनो आङो 200 ता होफैदों बेखौनो होनो फैखादोंमोन ओइ थिबुनाव दं गारिनि थिबुनावहाय माबाया मा होननानै बुङो जाय बुस्थुखौ माबादों गोजौजों रोख्ला खालामनानै होबाय आं एसे अखाफोरखौ नुनानै होबाय दोनथ'नोसै दै गारि खालामबाय थादों उन्दुनो ओंखारदों गय जानाय जादों आं नङाब्ला गय जानाय जानाय नङा खामानिनिफ्राय फैबाय ओमफ्राय नै बिसोरनोमोन लायनांगौआ ओरैबायदि अवस्था इसा नै मा मेथाइ खननो होदलाबाय थादों मा मेथाइ होदलाबाय थानो होदों बुजिनानै मोनला आङो कालि फुजानि एसे माबा मोनबाय नालाय सानबेसे बन्द' मोनदों हा 4 माला लांनांगौ सानदे इसा सानदेआव दा सानदेआव खयथायाव फैनो हा ओइ फुङाव थाङा खस्थ' मोनो फुङाव अयथासार ओरैहाय ओंखामबो उखैदों उन्दुनोबो ओंखारदों बैयाव माबा मोनसे जालांनोसै लटारि होफैथावथावनो बिसोरखौबो खनसेयावनो लाखाबाय बन्द' मोनबाय नालाय ओइ इसारानि उन्दुग्रा माखो हा ना उन्दुनो ओंखारबाय ओंखाम उखैबाय ना मा हा माबाजों अनला ओंख्रि जेबो गैया मारि होनसै ना मा आं केक जायो होनबाय मा केक मा बहा मा केक माबायदि केक माबायदि केक जायो बेसेबां लायो मिथिया जिखुनु सेन्डविचेस चिज पिज्जा बार्गार बिदि मोनजायो ओमफ्राय बांद्राय दामि होनो हानाय नङा दे जाथ'बाय माबा गान दामफिनदो नंगौ दे दोनथ'नोसै होनबालाय टल गेट मोननायसै मा मोनजाखो गथ'फोर नायगोन जानायफ्रा आयु धोस मुखा मुखिल' होथारदों माथो जानाया इसा आनै गोरबोर ना मा
बार्गारसो ए आंलाय दा गोरबारसो सानदोंमोन आं गोरबार मोनसे ओमफ्राय मामोन मोनसेया भेज ना बयलारनि ना मानिमोनलाय चिकन wah mami hei mami mama जाखो नों हा हागौलै नोंसोरो बावबाय लांजानानै इसोर खुगाया हाथाया खदाल हाथाया गैलेलै सयथिबो ओंखाम उखैबायमोन नामा हा इसा आनै थिखोना ओंखाम उखैबायमोन दै लोगो मोननाया सोरमोन मामि नोंनि लोगो लाबोजागौमोन दा आयु जानायफ्रा नंगौसोलै सयथि दे जा नोंसोर जायाबालाय सोर जाबावनांगौ जाखो नङा होमबा मोनफैबाय माबा बिखि दै बरपेटा रड आयु मानि मन्दिर गणेश मन्दिर ना मा मन्दिरथाय हाबोबाय न' फारसे थांनोसै ओमफ्राय ब्लगाखौबो बारा गोलाव खालामला बिसोरनोमोन मेन लायनांगौ हस्टेलाव दंमोन नालाय हस्टेलनिफ्राय लाबोदों बोरैहाय आरो दै मोलोंबा मोजां मोनगौमोनलै आनै औ खुलिना हरदोंब्रा दे थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामला ब्लगखौ दा बावहायनो सुंद'यै ब्लग लानाय बेखौ बावहायनो दोननाय जाबाय दोनथ'नायाव मा होनोमोनलाय मामि दोनथ'नायाव मा होनोमोन जेबो मिथिया होनो दोनथ'नायाव लास्ट एन्डिंआवहाय जेबो मिथिया जाहैदों